लोगो मोनबाथाय बिराद रागा जोंनो ओंखारो आङो। माखौ लानो? Itu dia. Bardak kekse ya. Ini ada bedi kayak, ini bedi ya bidiku kayak kebaik deh. Lah metal moजां दङ sulap. Samseni pecah. Pecah. Moजां. धोरोमसित ओरै फैदो बगामुला गुफुरानो मासे गुफुरथाय मोदानलायनाय मोनफैबाय नै मा आंना बाबाया फैदोंमोन माया साया जिरायदो मेथाइया आंना नै बे मैथाजों ना ओमफ्राय ना भाजाबाव आरो नैबे मा सबायजों दाउजों होनदों खोमा ओमफ्राय नैबे फानलु ओमफ्राय नैबेयो दै दा गोथाव संखादों माबा जिरायदो धोरोमजित मालाय सानजों जिरायगोन खोमा बिब'जों आंना फिसाया नैखौसो होदों मा नोंनो ओइ हरदो होमबा मादैनो हरदो जायाबा नाखौ लांदो जायानो ओइयाव दोनहरदो ओइयाव नैखौ जानो जायैखौ दोनहरदो इखौ माबाखौ जाया थास' नङा जाया मैथा जाया जादो मानसिया मोनजोसै खाथियावसो नामा जायो मालाय बुस्थुआ बिमाया गोदाव संथारो मालाबा मोनजानाय बायदि नों नांगौ हरदो एसे संनायखौ मोनजानाय नंला जाहैदो खनसे बोरायानो फैयाखै बोराय बेखौ मोनसे लांलाय दा नांगौ मोनसे लाथ'लाय दोनहरथ' दे अमाखौ बायसै जादोलै नोंबो जाखादो मानसिफोरना जादोंना ओमफ्राय माबाखौनो फिनायखौनो फानो फानखायोना फिनायाव फानबो आरो बेयावबो फैदोंमोन ना दाखालि बेयाव फाननो हायैया आरो बलां बुथिनांगौ मानसिफ्रा मिथियाव जाला बिमाया मानो नोंखौ देखाया बेलाय
जोंहा दासो बेयाव सफैबाय ओमफ्राय ओंखाम जागासिनो दं जोङो सबायजों दाउ होनदों सबायजों दाउ ओमफ्राय होननोबा रोङालै बेयो गोथाव जागोन ना जायाखै आं संनाया जादों गोथाव मोनो सबाइ आं बेखौ बुजिबायदोंमोन सबायखौ जागोन ना जाया